दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ'हाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायनानै लाफिननाय जाबाय। एक्चुअली बे साननैसोआ मोजांबो भिडिअ' खालामनायबो जायाखै। साननैसो एसे बाहेरावबो थाबाय थानाय जादों, न'आवबो मोजां रोखोमै थानाय जायाखै। थ' दिनै बे साननैसोनि गेजेराव गोबां रोखोमनि भिडिअ' बा निउस रादाबफ्राव जों नुनोबो मोनदों। हाग्रामानिफ्राय लानानै प्रमद बर'सिम, प्रमद बर'आबो होनदों मोनसे, हाग्रामायाबो खालामदों मोनसे। नाथाय दिनैहाय नैबे जिहेतु हाग्रामानि BPFनि दिनैहाय मोननैसो भिडिअ' फुटेजआ RSSआव थांनाय बा RSSनावहाय थांनानै सोरखौबा सरकाराव दाफुंनो होनो हानाय बा फैफिननाय बा मायावबा फैफिननाय, बेफोरखौ नुनानै एसे जोंनि बर'नि पलिटिक्सखौ एसे बेलेग रोखोमाव नुनो मोनदों। नुनाया बेनो जे जोंनि मानसिफोरा पावाराव बोसोरसे बोसोरनै बा बोसोरथामसो पावाराव थानो मोनाब्ला गोसोखौनो गोजोनखौनो मोना ना माथो जाखोथाय, बा सोरखौबा दिनै सालायनो होनायावनो एसे बायदिसिना खालामहैनाय बा गुबुन गुबुन रोखोमनि बेफोरबायदिखौ नुबाय थानोबो मोनदों। हाग्रामायाबो दिनैहाय बोसोरनैखौनो बोसोरथामसोखौनो थानो हालामोन नामा? दिनैहाय मा बुंदों मा बुङाखै, नों सोरखौबा सोरबा पार्टिखौ गुबुन मोनसे धोरोमनिफ्राय गुबुन मोनसेयाव सोनाय बा गिर्जा न' लुफुंनाय बे आंनि खोथा नङा। दिनै एसामिस निउस बा गुबुन गुबुन बिथाङा जाखिनि हैनाय लाइजाम हैनाय बेफोरनो फोरमान जानानै दङ। जों बर'नि पलिटिक्स हान्जाफ्रा पलिटिसियानफ्रा बोसोरसे बोसोरनै पावार गैयाब्लानो माबा मोनसे गानाय बा बायनाय बेफोरबायदिखौसो नुनो मोनो। दा बिसोर हाग्रामाल' नङा, दिनै UPPLनावबो दिनैहाय प्रमद बर'आ दिनै मोनसे भिडिअ' बा मोनसे निउस चेनेलावहाय नुनो मोनदों। सोरखौबा बुंनायनि खेथ्रआवहाय ओरैबायदि बाथ्रासो बुंदों, दिनैहाय जों बोसोरसे बोसोरनैयावनो 17 बोसोराव जायफ्रा खुंथायाव थानाय बिथांमोना मावनो हायाखै, जों बेफोरखौ मावनो देखायनो लांगासिनो दङ। मा बे मोनसेया साक्सेस जाखो दे बुं प्रमद बर', आं बेखौसो नांगौ। मा बे मोनसे बिथिङाव साक्सेस जाजोबदों नोंनि बे सरकार UPPL सरकारा आरो प्रमद बर'नि मा बे सोर EMआ 2 बोसोराव साक्सेस खालामनो हाखो? आसि थुना खोन्थायोब्ला मोजां। नोंथांनि बे मा होनना बुङो पावाराव थानाय समाव माबे मोनसे बिथिङाव मोजां साक्सेस जाखो? मोनसेबो मोजां साक्सेस जानायखौ नुनो मोनाखै। लामा जेसेबां जादों नोंसोरनि एगेन्स्टआव थानाय पार्टि BPF बिथांमोननि आमोलावनो कयेकथा लामाफ्रा सेंसन जानानै थाखानाय, बेफोरखौसो मावनो हादों नोंसोरो। गुबुन बिथिङाव ना NDFBनि समस्याखौ नों फोजोबजोबनानै होनो हादों? NDFB गथ'फोरनि केसनि बेलायाव बेफोरखौ फोजोबनानै होनो हादों? रिहेबिलिटेसननि बेलायाव फोजोबनो हाखो? ना केसनि बेलायाव ना मर्टियेस्टमनि बेलायाव फोजोबजोबना होनो हाखो नों? जायफ्रा दिनैहाय NDFBनि सोद्रोमाफोर, जाय NDFBनि सोद्रोमानि न'खरफोर मुंख्लं जानायनि एक्स ग्रेसिया ना मा, बेफोरबोथ' दिनै साक्सेस जानो हायाखै। रिहेबिलिटेसननि बेलायावथ' गोबाङानो फन हरबाय थायो, गोबां सेंग्राफ्रानो मोनाखै, गोबाङानो मोनाखै। आंनावहाय गैयाब्लाबो सानसेयाव 2-3 रिहेबिलिटेसननि बेलायावहाय मोनफिननायनि खेथ्रआवहाय गोबाङानो फन हरो। होमबा बेफोर बिथिङाव
माबेयाव नोङो बोसोरनैयावनो कमप्लिट मावजोबनो हाखो बेफोरबायदि हायाखैथ' नों एफाराब जों 2 बोसोराव साक्सेस खालामजोबनो हादों बेखौ बुङोबा नों लाजिनांगोन नोङो केसनि खेथ्रआवथ' दाखालि खैला मैला साइडनि सहाय होननाय आर्टिफेक्सननि बिनि आं नामखौनो मख'नो गोसो जादों दिनैहाय बिनि केसाथ' वारेन्टआनो फैना दंफैयो न'आव वारेन्टआनो दोनो बिसनि थानायावहाय वारेन्ट फैना दंफैयो नामा बेफोरबायदि खोथाखौ बे सेंग्राया बुंहरबाय थादों होनबा दिनैहाय बेफोरबायदि दासिमबो जुदि बोसोरथामावबो जुदि केसा वारेन्ट थांनांगौबा बोरै जानांगौ बे जाया बे जाजोबाखै साक्सेस जायाखै नों ओरैनो साक्सेस जादों होननानै बुंबा मावफुंनो हादों होननानै बुंबा बे गोरोन्थि जागोन खारन जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमबो केसनि बेलायावहाय भुक्तभोगि जानानै दङ सेंग्राफोरनिफ्राय 4 लाखनि खेथ्रआवबो सोरबा सोरबाया दिनैसिमबो मोनाखै फाग्ला बायदि जानानै दं दिनै बरमा बायदियाव नाय नों प्रमद बर' जोंनि सेंग्राफोर बे बरबरि थानाय बरबरि केम्पआवहाय जायफ्रा दङ दासिमबो दं बरबरि केम्पआवहाय बे सेंग्राफ्रा मा खालामदों नोंथांमोननि अनसुंथाइ जेबो गैया 4 लाख बेखौ दासिमबो मोनाखै थेवबो बिसोरो गुबुन मोनसे खामानि मावनानैसो जानानै दङ ड्रागन ना मा गायनानैसो गायगासिनो दङ दा बिसोर दिनै बेफोरबायदि नोंथांमोननि दिनैहाय जेबो मदद गैयालाफानो बिसोरो दिनै मावदों थ' गोबां खोथा बुंनो नागिराखै भिडिअआ एथ'राब सिरियासबो इम्परटेन्टबो नङा दिनै दाखालिहाय सारमोनखौबो लोगो लाबाय एक्सुवेलि आं फैनायनि जाहोना अरखां दाबखा सारखौसो लोगो लानो फैदोंमोन आरो गुबुन लिडारफोरखौ लोगो लानो फैदोंमोन जोंनि गिबि गायसनजेननाय अरखां दाबखा सार बिथाङा गुबुन मोनसे खामानियाव बेस्थ' थानायलाय बिथाङा नेक्स्ट मान्थनि बे मासनि लास्ट तारिखहालागैसो लिंहरफिननाय जाबाय थेवबो नोंथांमोना नेनानै था अरखां दाबखा सारनावहाय आवगोलनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनावहाय गोबां खोथा मोनथिना लानो लुबैबावगोन थ' दिनै आं भिडिअखौ बिसिनिखौनो लाबोनाय जादोंमोन आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि